खुलुमबाय, बेयो बड'लेण्ड इंखं टेलिभिजन। दिनै एप्रिल 2025 सनिबारखालि सानसेनि बरादखौ नोंथांमोननि खाथियाव लाबोदों आं सदानन्द दैमारिया। सिगां सिगां फरायनो लादों मेष राशि, गिबि हांखो अ ल। दिनैनि साना जोबोर मोजां, सोरबा लोगोनिफ्राय मोजां खौरां मोननोबो हागौ। गोसोआव दिनै जोबोर गोजोननाय फैगोन, गुबुनजों मोजां सोमोन्दो लाखिनोबो रोंगोन। बहाबा दावबायनो एबा हान्थिनो खाबु मोननो हागौ आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन। गोसोनि साननायफ्रा दिनै मोगथाङाव जाफुंनोबो हागौ। देहाया दिनै मोजाङैनो थागोन। रांखावरियाव मोजां होनजायो। बेफार फालांगियावबो दिनै जोबोर मोजां मुलाम्फा मोननो हागोन आरो गोबां धोन आरजिनोबो हागोन। आइयाबो दिनै बांनो हागौ। गुबुननि थाखाय गोबां मोजां खामानि मावनानै होनोबो हागोन। बिसि फिसायनि गेजेराव अननानै फैगोन। बिमा बिफानि अननाय आबोरखौ दिनै मोननो हागोन। गोसोनि बोलोआ बांनो हागौ। समाजाव बयजोंबो मान होजागोन। लाइमोनफ्रा गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ दिनै फोरमायलायनोबो हागोन। फरायसाफ्रा दिनै फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननोबो हागोन। पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। धोरोमारि बिथिङाव गोसो दुंखांनो हागौ। सरासनस्रायै दिनै साना जोबोर मोजां आरो मोजाङैनो बारग'लांगोन। वृष राशि, गिबि हांखो इ उ ब। दिनैनि साना जोबोर मोजां। गावनि गोसोनि साननायफोरखौ दिनै गुबुननो फोरमायनोबो हागोन। गोसोनि बोलोआ दिनै बांनो हागौ। मावनांनाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनो हानानै गोसोआव जोबोर गोजोननाय फैगोन। समाजावबो मान मोननो हागोन। रांखावरियाव मोजां होनजायो। बेफार फालांगियाव मोजां। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अननानै फैगोन। बिदा फंबायजों दिनै मोजां सोमोन्दो थागोन। देहाया दिनै मोजाङैनो थागोन। अब्लाबो नाथाय जानाय लोंनायाव सांग्रां जानांगोन। लोगोफोरनिफ्राय थोजासे हेफाजाबबो मोननो हागौ आरो पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। सेंग्रा सिख्लाफ्रा दिनै जोबोर खुसि जागोन। सोरबा लोगोजों बाख्नाय जानोबो हागौ आरो पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। मिथुन राशि, गिबि हांखो क स। दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन। पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। सोरजोंबा बाख्नाय जानो हागौ। गियाननि आंखाल जानाय नङा। गावनि गोसोनि साननायफोरखौ दिनै गुबुननो फोरमायनोबो हागोन। देहाया दिनै मोजाङैनो थागोन। रांखावरियाव जोबोर मोजां होनजायो। बेफार फालांगियावबो दिनै जोबोर मोजां मुलाम्फा मोननो हागोन। अब्लाबो नाथाय खरसायाबो बांनो हागौ। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अननानै फैगोन। बिदा फंबायनिफ्राय हेफाजाबखौ मोननो हागोन। सोरबा लोगोनिफ्राय हरखाबै मोजां खौरांबो फैनो हागौ। गुबुननि थाखाय दिनै गोबां मोजां खामानि मावनानै होनोबो हागोन। लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ फोरमायलायनोबो हागोन। फरायसाफ्रा दिनै फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननोबो हागोन। कर्कट राशि, गिबि हांखो ड ह। दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजोंनो बाबेनलांनो हागौ। गोसोनि साननायफ्रा देबोर नांगोन। गावनि गोसोनि साननायफोरखौ दिनै गुबुननो फोरमायनो गोब्राब जागोन। माबा नङा मोनसे जेंनाजों मोगा मोगि जानांनोबो हागौ। नेगेटिभ एनार्जिनि गोहोमबो गोग्लैनो हागौ। रांखावरियाव बारा मोजां नङा। नाङा फाङा खरसाया दिनै बांनोबो हागौ। बेफार फालांगियावबो बारा मोजां नङा होनजायो। गोबां खहा जानांनोबो हागौ। न'खराव बिदा फंबायनिफ्राय हेफाजाबखौ मोननो गोब्राब जागोन। देहाया दिनै मोजाङैनो थागोन। अब्लाबो नाथाय जानाय लोंनायाव सांग्रां जानांगोन। गुबुननिफ्राय हेफाजाब लानांनोबो हागौ। मोनफ्रोमबो बिथिङावनो दिनै सांग्रां जानाया गाहाम। नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैनोबो हागौ। सिंह राशि, गिबि हांखो म ट। दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजोंनो बाबेनलांनो हागौ। गोसोआव गोनो गोथो साननायबो फैनो हागौ। गावनि गोसोनि साननायफोरखौ दिनै गुबुननो फोरमायनो गोब्राब जागोन। माबा नङा मोनसे जेंनाजों मोगा मोगि जानांनानै गोसोआव जोबोर उनदाहाबो फैनो हागौ। सोरबा लोगोजों रायखोमा जानोबो हागौ। सुथुराबो बांनो हागौ। बहाबा हान्थियोब्ला दिनै लामा सामायाव सांग्रां जानाया गाहाम। रांखावरियाव बारा मोजां नङा। नाङा फाङा खरसाया दिनै बांनोबो हागौ। बेफार फालांगियावबो बारा मोजां नङा होनजायो। बिदा फंबायनिफ्राय हेफाजाबखौ मोननो हागोन। बिमा बिफानि अननाय आबोरखौ दिनै मोननो हागौ। देहाया मोजाङैनो थागोन। अब्लाबो नाथाय जानाय लोंनायाव सांग्रां जानांगोन। गुबुननिफ्राय हेफाजाब लानांनो हागौ। गावनि गोसोनि साननायखौ गुबुननो फोरमायनो दिनै गोब्राब जागोन। माबा नङा मोनसे जेंनाजों मोगा मोगि जानानै गोसोआव दिनै जोबोर उसुखुथु जानोबो हागौ। कन्या राशि, गिबि हांखो प ट। दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन। मोनफ्रोमबो खामानिखौनो गोरलैयैनो मावफुंनो हागोन। पजिटिभ आरो गोथों साननो रोंगोन। गियाननि आंखाल जानाय नङा। रांखावरियाव दिनै जोबोर मोजां होनजायो। बेफार फालांगियावबो जोबोर मोजां मुलाम्फा मोननो हागोन आरो देहायाबो मोजाङैनो थागोन। गोबां मोजां मोजां खाबुबो दिनै मोननो हागौ। बिमा बिफानिफ्राय अननाय आरिफोरखौ मोननो हागोन। पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। सेंग्रा सिख्लाफ्रा दिनै गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ फोरमायलायनोबो हागोन। मोनफ्रोमबो बिथिङावनो जाफुंसारनोबो हागौ। धोरोमारि बिथिङावबो दिनै गोसो दुंखांगोन। तुला राशि, गिबि हांखो र ट। दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांनो हागौ। गोसोआव गोनो गोथो साननायबो फैनो हागौ। गावनि गोसोनि साननायफोरखौ दिनै गुबुननो फोरमायनो गोब्राब जागोन। माबा नङा मोनसे जेंनाजों मोगा मोगि जानांनोबो हागौ। देहाया दिनै बारा मोजां थानाय नङा। गोबां रोखोमनि देहायारि जेंनाजों मोगा मोगि जानांनोबो हागौ। जानाय लोंनायाव सांग्रां जानांगोन। रांखावरियाव मोजां, अब्लाबो नाथाय खरसाया बांनोबो हागौ। बेफार फालांगियाव मोजां होनजायो। सोरजोंबा रायखोमा जानोबो हागौ। मोनफ्रोमबो बिथिङावनो दिनै सांग्रां जानांगोन। गुबुननि थाखाय नाङा फाङा जेंनायाव गोग्लैनांनोबो हागौ। लोगोफोरनिफ्राय हेफाजाब मोननो गोब्राब जागोन। गोदान थांखि लानो हानाय नङा। सेंग्रा सिख्लाफोरनि गोसोआ दिनै जोबोर आला खाला जागोन। गोसोआव गोनो गोथो साननायबो फैनो हागौ आरो नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैनोबो हागौ। वृश्चिक राशि, गिबि हांखो न स। दिनैनि साना जोबोर मोजां। गावनि गोसोनि साननायफोरखौ दिनै गुबुननो फोरमायनोबो हागोन। गोथों आरो गोग्गो साननो रोंगोन। गियाननि आंखाल जानाय नङा। पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। समाजावबो लोगो लेवा बांनोबो हागौ। सोरबा गोजाम लोगोजों दिनै बहाबा लोगो मोनज्लायनानै गोसोआव जोबोर गोजोननाय फैगोन। गोसोनि साननायफ्रा मोगथाङाव जाफुंगोन। सिगांनि बबेबा आद्रा खामानियाबो दिनै गोरलैयैनो मावफुंजानो हागौ। गोसोआव बोलो बांगोन। समाजावबो दिनै बयजोंबो मान होजागोन। बिदा फंबायनिफ्राय थोजासे हेफाजाब मोननो हागौ। रांखावरियाव दिनै जोबोर मोजां होनजायो। बेफार फालांगियावबो जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन। देहाया दिनै मोजाङैनो थागोन। गोबां मोजां मोजां खाबु दिनै मोननो हागौ। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननोबो हागोन। लाइमोनफ्रा जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ दिनै फोरमायलायनोबो हागोन। धनु राशि, गिबि हांखो ध फ भ। दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन। बहाबा दावबायनो एबा हान्थिनो खाबु मोननो हागौ आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन। गोबां मोजां मोजां खाबु दिनै मोननो हागौ। रांखावरियाव दिनै जोबोर मोजां होनजायो। बेफार फालांगियावबो जोबोर मोजां मुलाम्फा मोननो हागोन आरो मोननो गोनांखौबो मोननो हागौ। समाजाव बयजोंबो मान होजागोन। देहाया दिनै मोजाङैनो थागोन। अब्लाबो नाथाय जानाय लोंनायाव सांग्रां जानांगोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अननानै फैगोन। बिदा फंबायनिफ्राय हेफाजाबखौ मोननो हागोन। लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर खुसि जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ फोरमायलायनोबो हागोन। मकर राशि, गिबि हांखो ख ज। दिनैनि साना जोबोर मोजां। गोबां मोजां मोजां खाबु दिनै मोननोबो हागौ। गोसोनि साननायफ्रा दिनै मोगथाङाव जाफुंनोबो हागौ। मावलांनाय खामानिफ्राबो गोरलैयैनो मावफुंजागोन। रांखावरियाव जोबोर मोजां होनजायो। बेफार फालांगियावबो दिनै जोबोर मोजां मुलाम्फा मोननोबो हागोन। अब्लाबो नाथाय खरसायाबो बांनो हागौ। गुबुननि थाखाय दिनै गोबां मोजां खामानि मावनानै होनोबो हागोन। गुबुनजों मोजां सोमोन्दो लाखिनोबो रोंगोन। गोसोनि साननायफ्रा दिनै मोगथाङाव जाफुंनोबो हागौ। गोदान खामानियाव आखाइ होजेननो हागोन। बिमा बिफानिफ्राय थोजासे अननाय आरिफोरखौ मोननोबो हागौ। बिदा फंबायनिफ्रायबो हेफाजाबखौ मोननो हागोन। सेंग्रा सिख्लाफ्रा दिनै गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ फोरमायलायनो हागोन। गुबुननि थाखाय गोबां मोजां खामानि मावनानै गोसोआव दिनै जोबोर गोजोननाय फैनोबो हागौ। फरायसाफ्रा दिनै फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननोबो हागोन। कुम्भ राशि, गिबि हांखो ग स। दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजोंनो बाबेनलांनो हागौ। गोसोआव जोबोर गोनो गोथो साननाय फैगोन। गियाननि आंखाल जानोबो हागौ। गोथों आरो गोग्गो साननो रोंनाय नङा। समाजाव मानहानि जानोबो हागौ। गोबां बिथिङावनो सांग्रां जानाया गाहाम। रांखावरियाव दिनै जोबोर मोजां होनजायो। बेफार फालांगियावबो जोबोर मोजां मुलाम्फा मोननोबो हागोन। अब्लाबो नाथाय खरसायाबो बांगोन। देहाया दिनै बारा मोजांथाय नङा। गोबां रोखोमनि देहायारि जेंनाजों मोगा मोगि जानांनोबो हागौ। बिदा फंबायनिफ्राय हेफाजाब लानांनोबो हागौ। बहाबा दावबायोब्ला दिनै लामा सामायाव सांग्रां जानांगोन आरो नेगेटिभ एनार्जिनि गोहोमबो गोग्लैनो हागौ। मीन राशि, गिबि हांखो ड स। दिनैनि साना मोजां आरो गाज्रि गेजेरजोंनो बाबेनलांनो हागौ। गुबुननि थाखाय दिनै नाङा फाङा जेंनायाव गोग्लैनांनोबो हागौ। गोसोआव गोनो गोथो साननाय फैगोन। गावनि गोसोनि साननायफोरखौ दिनै गुबुननो फोरमायनो गोब्राब जानोबो हागौ। मावनांनाय खामानिफ्रा दिनै मावफुंजायाबो जानो हागौ। देहाया मोजाङैनो थागोन, अब्लाबो नाथाय जानाय लोंनायाव सांग्रां जानांगोन। रांखावरियाव बारा मोजां नङा, नाङा फाङा खरसाया दिनै बांनोबो हागौ। बेफार फालांगियावबो बारा मोजां नङा होनजायो। लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोद उसुखुथु जागोन। गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ दिनै फोरमायलायनोबो गोब्राब जानोबो हागौ। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननोबो हागोन, अब्लाबो नाथाय नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैनोबो हागौ। मोनफ्रोमबो बिथिङाव दिनै सांग्रां जानाया गाहाम। दिनैनि राशि फरायनाया एसेनोसै। जोबनायाव बेखौनो खावलायो जाहाथे नोंथांमोना सानफ्रामबो जोंनि बे बड'लेण्ड इंखं टेलिभिजनखौ नायबाय थायो आरो साबस्क्राइब खालामो, लोगोसे लाइक खालामो आरो शेयार खालामो। एसेनोसै, गोजोन्थों।